गोख्रैनो आसाम सरकारा गामि नटिफिकेशननिखौ जि बाथ्रा बेखौ आबुङै रोखायै मावफुंनांगौ आरो राभा हासंनि जि जेंना बे जेंनाखौ काउन्सिलजों सावरायनानै बर' आफादफोरजों सावरायनानै सुस्रांनायनि लामाखौ दिहुननांगौ। गोजोन्थों। बिनि सायाव गोथौयै गुवारै सावरायबाय थानाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आनकमप्रमाइजिं भाबै जे बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव आसामाव थानाय कार्बि आंलं, डिमा हासाव आरो बिटिआरनि बादै जेसेबां माने गुबुन गुबुन काउन्सिल दङ बे काउन्सिलाव थानाय बर'फोरखौ लाफानानै आरो काउन्सिलाव गोलैयै बर'फोरखौबो लाफानानै जथायै 10-12 लाख जि बर'फोर दङ 36टा समस्ति जि दानांगौ गासै माने बर' हारिखौ इउनाइटेडलि बे अट'नमास काउन्सिलाव जोंनि जि सेल्फ अट'नमि बे बर'नि थाखाय पिउर जिहेतु दाजादों बेयाव खुनु गुबुन हारि जिहेतु गैया दा बेखायनो बे जोंनि जि मोनसे बड'लेण्ड दाबिजों जोनोम मोननाय बे जि काउन्सिल बेखौ मजबुतै खालामनांगौ आरो राभा हासंआव थानाय माने बर'फोर साउथ कामरुप गवालपारा खौसे थानो मोननांगौ बे एखे दाबियावनो दङ। दा जिखि थासारि फैया मानो जे 6 सिडुल राभा बिथांमोननो होनायनि खोथा सरकारा बुंदों माला जाफुंगोन बियो दिनैबो रोखा जायाखै आरो बे 6 सिडुलनि जिखिनि प्रभिजना मा जागोन बेयाव थानाय आदार ट्राइबेल 301 बर' गामि दङ 700 सामथिं जिहेतु बेयाव गामिजों राभा हासं काउन्सिल दानाय जादों 50% गामियानो बर' गामि दा बर'फोरा जिहेतु बेयाव मेजरिटि राभानि उनावनो सेकेन्ड ट्राइबेल मेजरिटि दा बेखायनो बे ट्राइबेल 6 सिडुल काउन्सिल जायोबा राभानि बर'नि अधिकारा मा जागोन बे बाथ्राफोरखौ दिनैबो सरकारा रोखायै जोंनो बुंनो हायाखै आरो बेखायनो जोंनि प्रायरिटिया जाबाय जे 6 सिडुल काउन्सिल मोननायाव जोंहा बादा गैया किन्तु जि राभा हासंआव 301 बर' गामि दङ बेखौ बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थिसननानै होनांगौ बिनि उनाव राभाफोरनो 6 सिडुल होयो बिथांमोननो मा होयो जोंहा बिनि सायाव आपत्ति गैया बर' गामिया बर' कछारी काउन्सिलाव फैनांगौ आरो बेखौ लानानै राभा हासं अट'नमास काउन्सिलनि बर' फिसाफ्रा आफादफोरा इन्टेलेक्सुयेलफ्रा मोजाङै सिन्था सरसा खालामदों जे बर' हारिनि फिउचारखौ राभा हासं साउथ कामरुप गवालपारायाव बबे बिथिंजों लांनो आरो बिथांमोननि जि सिद्धान्त दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मान होगोन आरो एखे लोगो जोङो जोंनि राइट्स जोंनि जास्टिस जोंनि जि सलुसननि थाखाय जों फाइट खालामगोन। गोजोनथों। साननैसो सिगाङावनो बे जोबोद दुखुनांथाव जे प्राय 5 बोसोर जानोसै एकर्डआ आरो बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानायाबो प्राय बोसोरब्रै जाफैबाय दा बेखायनो जोंनि दाबिया जाहैबाय जे जेब्लासिम बेयाव गामि नटिफिकेसन खालामा जेब्लासिम बेयाव समस्ति दाया आरो समस्ति दानायनि उनाव बिसायख'थि खुङा दिनै जि जोंनो बाजेट होदों ग्रामीण एइडनि मुङाव बे ग्रामीण एइडखौ बाजेटारि प्रभिजनाव लाङोब्लासो बेयाव 200-300-400 कोटि जि मोननांगौ जों बेखौ मोनगोन पपुलेसन पेटार्नाव एरिया पेटार्नाव दा बेखायनो दिनै जि अबस्थायाव बेनि बाजेटआ सोलिदों रां बावजाया सोलिदों बे बिराद नमिनेल बे जास्ट टकेन अफ गिफ्ट बायदिल' दा बेखायनो बर' हारिनि गुबै जौगानाया अब्लासो फैगोन जोंनि आखायाव जोङो गावनि जौगानायनि हाबाफारिखौ अब्लासो जोङो लानो हागोन जेब्ला बेयाव गामिया नटिफाइ जागोन बर' कछारी एडमिनिस्ट्रेटेड भिलेजेस बिनि नटिफिकेसना जेब्ला जागोन समस्तिया दाजागोन आरो बेयाव बिसायख'थि खुंगोन दा बेखायनो डक्टर रनज पेगु बिथाङानो जा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङानो जा जों फिन जोङो रेज खालामदों आरो जोङो माने स्ट्रंलि बिनि सायाव दाबि दैखांदों जे